नार्सिं इनस्टिट्यूटनिफ्राय ट्रेनिं लानानै नोंसोरो हायद्राबादनि मोनसे हस्पिटालाव खामानि मावनो थांदोंमोन दा बेहाय नोंहा माखासे जेंना जानानै नैबे दसे फैथ'नो गोनां जाबाय गुबै जाथाया माबायदि जायामोन मा फोरमायगोन बे बेलायाव माने सारा जोंखौहाय बै सिं हादोर नार्सिं इनस्टिट्यूटआव जोंखौहाय नार्सनि कर्स होदोंमोन आरो ओमफ्रायो जों माखासेया जिएनएम माखासेया जिडिए लादों आरो जिएनएमआ बेयावनो बे थार्ड बेचआव फार्स्ट होननानै खोनादों ओमफ्रायो जोंखौ होनदोंमोन आरो ना जिएनएमआथ' बेयाव गैया जास्ट जों बेयाव थिउरि माखासेल' फोरोंगोन होजोंसो जागोन नोंसिनि जिएनएमआ होनदोंमोन आरो हायद्राबादाव ओमफ्राय जोङो हायद्राबादाव थांबाय ओमफ्राय हायद्राबादावहाय जों मिथिबाय बेयाव जेबो कर्स गैया बेयावहाय हाउसकिपिं खामानिसो आरो जों सोंबायबो माखासे मानसिनावहाय होजों मावखांनाय हाउसकिपिं बिदि मावनाय मानसिफोरनावनो जों सोंदों ओमफ्राय बिथांमोना बुंदों बेयाव जेबो कर्स गैया जिडिए जिएनएम जेबो गैया बेयाव हाउसकिपिं खामानिसो ओमफ्राय बेखौनो जोङो सारनाव सोंफिनदोंबोमोन माथो सार बेयाव जेबो कर्सआनो गैया जोंथ' कर्स लानो होननानैसो फैदोंमोन बिदि बुंबाय ओमफ्राय सारा बुंदों नोंसोर मानो जेबो बुजियाखै नोंसिनि कर्सआ बेयाव नङा कलकातायावसो होननानै बुंबाय ओमफ्राय जोंथ' मिन्थियाखैमोन जोंनि एडमिसना कलकातायाव जादों ना मादों ओमफ्राय बेयाव होनबाय सार जोंथ' माथो मिन्थियाखैनोमोन कलकातायाव होननानै मालाथो जोंनि एडमिसना जाखो होनबाय नोंसिनि एडमिसना गोबावानो जाबाय खालामनानै दोनखाबाय नोंसिनिखौ बिदि होनदों आरो सारआ ओमफ्रायो होनबालाय गावगा बुंदों बेयावहाय नोंसोरखौ खामानिसो मावनो लाबोदों ओमफ्राय खामानिनिफ्राय मोननाय जा सेलारि बेखौहाय होजोंहाय हाब दाननानै हरगोन होनदों आरो ओमफ्राय बिनि उनाव 3 इयार्सनि उनाव जोंनि सार्टिफिकेटखौ होगोन होनदों ओमफ्राय जों सानबायखि उइदाउट थिउरि जोङो जेबो क्लास लाया गारा 12 घन्टा हाउसकिपिं खामानिखौ मावनानै जों बोरै सार्टिफिकेट लानानै मा कर्स खालामनाय जागोन मा खामानि मोनगोन जों फिउचारावहाय बेखौ साननानै जोङो पेरेन्टसफोरनो खिथाहरबाय माखासे एबसुमोननि ब्रादारमोननोबो खिथाहरबाय आरो जोङो बेयाव 12 घन्टा हाउसकिपिंनि डिउटि मावनानैथ' जोङो नार्स जानो हायाना दा नोंसोरखौहाय बे थगायनाय जाबाय दा बेनि सायाव मा राहा लाजानायखौ लुबैयो जों सारा जे जोंखौ थगायबाय जोंना गोबां खरसा थांबाय जोंनिफ्राय जिएनएमनिफ्राय बियो 30,000 लादों सोरनिफ्रायबा 50,000 लादों ओमफ्राय जिडिएनिफ्राय सोरनिखौबा 6,500 ओमफ्राय सोरनिखौबा बिदिनो 10 ओमफ्राय सिगांनि बेचफोरनिखौ 15,000 लादों होननाय खोनादों आरो ओमफ्राय जा जोंनिफ्राय फैसा थांबाय आरोना जोंनो बेखौहाय नांफिनगौ जेन' जों बे फैसाजों माखासे खामानि माबा फिउचारावहाय मावलांनो हानाय बायदि खामानि क्रिएट खालामनानै लानो हायो जिउआवहाय बेखौ बुङो आरो जोङो होजों थांनाया 31 जनमोन ओमफ्रायो 12 जना थाबोबाय ओमफ्राय 18 जन फैदों ओमफ्राय सासेया ओरैनो बेलेगाव थांबाय आरो नोंथांमोना दा बिदि प्रब्लेमाव गोलैबाय आरो इयुनावबो गोग्लैनो हागौ दा मा नोंथांमोननि इयुनाव कर्स लानोबो माबा खावलायनो सानो औ लानो सानो सारा जोंनो बे खामानिखौहाय खिथाखायोमोनबा सिगाङावनो बेयाव जेबो कर्स गैया खामानिसो जागोन होनना खिथाखायोमोनबा जों थाङामोन ओमफ्राय जों दा जे जुनियर दा कर्स लागासिनो माखासे दंबावो जुनियरफोर जों बिसोरनो खिथाहरदों आरो जों बिदि खामानिसो मावनांदों बेयाव कर्स गैया होननानै बुंनायाव बिसोरो बुंदों आयौ बिदिसो थगायदों होमबाथ' जों थाङाना बिदि होननानै बुंदों जोंनो बेखौ खिथाखायोमोनबा जोंबो थांनाय नङामोन खिथाखायोमोनबा ओमफ्राय बेसेबां दिनसोनि उनाव नोंथांमोना दा जिखिनि कर्सखौ मोननांगौ होनना बेसेबां दिनसोनि उनाव मोनजानो लुबैदों जोंनिखौ जिएनएमखौ बोसोरथामनि उनाव होनदोंमोन आरो फैसाफोर खरस थांनायाव माने फैसाखौ मास मोनसे डेट लादोंमोन सारा जों बुंखादों सारखौहाय मास मोनसेनि गेजेराव बियो होफिनाबा जों एक्सन लागोन आरो आयेननि हेफाजाब लागोन जों एफा गिदिरबो खालामनो सानाखैमोन ओमफ्राय सारा दा गावनि गोरोन्थिखौबो बुजियाखै जोंनि अपोजिटसो बुंगासिनो गाव गनायनानै लायाखै गावनि गोरोन्थिखौ ओंखायनो जोंनो मास मोनसेनि गेजेराव जोंनो जोंनि फैसाखौ होफिनाला जों गेदेर एक्सन लानाय जागोन आरो आयेननि हेफाजाब लागोन जों खुलुमबाय गिबियावनो थांनाय समबारनिफ्राय जों बे खयथा दिनाव ससियेल मिडियायाव गोबांथार भाइराल जानाय नुनो मोनदों बे खोथाया सैथो बाथ्रा जाबाय काजलगाव जोंनि नैबे पेट्रल पाम्पनि सेराव मोनसे नार्सिं सेन्टार खुलिदों इसिं नार्सिं सेन्टार बेयाव खुलिदों अफिस मोनसे बे अफिसा बोसोरसे जाबाय होननानै जों मिथिदों आरो बे अफिसखौ खुलिनायखौ जोङो बोरै मिथिदों होनोब्ला ससियेल मिडियायाव जोङो गोसारनायखौ नुनो मोनदों ससियेल मिडियायाव नाम्बार होखानायखाय जाय मानसिया बे इनस्टिट्यूटनि हेड अफ डिपार्टमेन्टनि मानसि बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै जोङो कन्टेक्ट खालामदों कन्टेक्ट खालामनायनि उनावहाय बाय फननि गेजेरजों गोबां खोथा रायलायनो हायैलाय जों फैनानै मोजां गाज्रि रायलायफैदों बिथाङा सब खोथाखौनो बुंजोबदों खोथायाथ' सैथोजोब
दा गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मोनसे सुबिदा होदों आङो बेखौ बुंखादोंमोन जे आङो नैबे जोंनि बङाइगाव हास्पातालाव जिएनएम कर्सनि दरमाहाफ्रा बेसेबां थाङो खरसाफ्रा बेसेबां थाङो बेफोरखौ आङो मिथिजोबखागौ दा हायैलाय आङो बेखौ थाबथानानै थादों बिनि उनाव बे सुबिदाखौ मोननायलाय गावजों रायलायफैदों जोंनाव बेबायदि सुबिदा दं गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय नोंसोरो न'निफ्राय थाखा गरसेबो होनाङा बेवहाय बेसिक ट्रेनिं होनाय जायो 1 माससो ट्रेनिं होनाय जागोन बिनि उनाव हायद्राबादाव लांगोन आरो हायद्राबादाव लांनानै नोंसोरखौ डाइरेक्ट जब कचिं प्लास जब बेजोंनो नोंसोर फरायनो हागोन नोंसोरनो मासाव 20,000 दरमाहा होनाय जागोन बे दरमाहानि गेजेराव नोंसोरनि बे दरमाहानिफ्रायनो हस्टेल फिस जानाय लोंनाय एभ्रिथिं खरसाफोरखौ दाननाय जागोन ओमफ्राय बे नोंसोरनि दरमाहानिफ्राय कमप्लिट खरसाफोरखौ दानजोबनानै नोंसोरनि एकाउन्टआव 3-4,000सो बासायबावगोन बेबायदि जोंनि सुबिदा होनायलाय जोङो फोथायनानै जों एडमिसनबो लाबाय एडमिसन लानानै ट्रेनिंबो लानाय जाबाय कचिं लानाय जाबाय नाथाय बे कचिं लानायाव गोबां गार्जेनफोरखौ आङो लोगो हमनो सानफ्रामबो आं फिसाखौ दोनबोबाय थायोमोन रावखौबो लोगो मोननाय जाया सोंनोबो नङा हारसिंखाय उसुबिदा मोनो नाथाय सासेबो डक्टर लाइननि मानसि मोनाखै नुफैफेराखै गावनो फोरोंबाय थायो जाय हक बेफोर गासैबो थांजोब्बाय 1.5 माससो कचिं लानानै बे बिथाङा ट्रेनिं जोब्बाय बिनि सिगां हायद्राबादनिफ्राय सासे मानसि फाथायहरबाय बे मानसिया डक्टर लाइननि मानसिमोन ना मानिमोन जों बेखौ सिनायदिया गथ'फोरखौ माबा प्रेक्टिकेल लानो फैबाय दानिया बे प्रेक्टिकेल लानायनि सिगां बे मास्टारा बुंखाबाय जे अन्थाइग्रा नार्जारिया बुंबाय गथ'फोरनो लिरना होखाबाय गाव नट्स खालामना होजोब्बाय नैबे खोथाखौ बुं नैबे खोथाखौ बुं बेखौ बुंनो थिनजोब्बाय थारमाने बावहाय जिडिए आरो जिएनएम कर्स दं मोननै कर्स दं दानिया बे बुंनो थिनबाय गथ'फोरखौ जिडिए बुं जिएनएम दा बुं ओमफ्राय नोंसिनि कर्सआ बेसेबां जाखो होनोब्ला 6 मास बुं 6 मास बुं जाबाय 6 मासथ' लायाखै 1.5 मासल' लादों दा नैबेहाय जोङो गिनाय एसे संखिना फैखादोंमोन आरोखि जाय हक बेफोरखौ जोङो गार्जेन मिटबो खालामनाय जायाखिसै नालाय गार्जेनफोरखौ लानानै जोङो बोरैबा मोजां जायो बेफोरखौ सानलायनोबो बेयो सम होआखै जोंखौ दा बिनि गेजेराव ट्रेनिंआ जोब्बाय थांनानै नैबे एप्रिल मासनि 25 तारिखआव बेलासिनि 3 गथ'फोरखौ मोजाङै लांगोन एसियाव लांगोन रिजार्भेसन खालामनानै हिन्जावसा मानसिफोरखौ मोजाङै लाङाब्ला खस्थ' मोनो होननानै गावनो बुंखानायमोन 2,500 थाखा लानायमोन दानिया बियो मा खालामो जोङो जेब्लानोखि गारिया फैबाय थिखोनो नागिरबाय जेनेरेल दापा इउस मानसि दानिया जों बाहायसो गावखौ बुंनाय जादोंमोन मानो रिजार्भेसन खालामाखै नोंथ' रिजार्भेसन खालामनो थाखाय एसियाव दानो होननानै नों फैसा लानाय जादोंमोन दिनै मा खालामखो गथ'फोरखौ बोरै एथ' खस्थ'जों नों बोरै लांनो नागिरखो जेबो नङा दा सेटिं जालांगोन दा ससेल' बियो होननानै बेबायदि बुंबाय आरोखि बे ओमफ्राय जोंबो थिखोना हरनानै गारियाबोथ' गोबाव सम थाया खारलांजासे जोङो मोखां सोम थानानैल' थाबाय फैबायल' जेबो सावरायनाय जादिया गार्जेनफोरजों खालि साबेसेसो थांग्राफोरखौ जेनेबा स्टुडेन्टफोरखौ लाङामोन 31 जन 31 मेम्बारफोरखौ बियो लांनानै थांदों बबे जायगायाव लाङामोन बियो डाइरेक्ट हायद्राबाद होननानै लांबाय खिन्थु जोङो गथ'फोरनिफ्राय खोनाबाय डाइरेक्ट दिल्लीसो लांग्रोदों बियो दिल्ली लांनानैसो दिल्ली टु हायद्राबाद मा खामानि मावफैदों बियो लांनानै सौहैनानै बियो ओरैबायदि बुंखादोंमोन नैबे माबायाव ट्रेनिंआव बुंखादोंमोन जे नोंसोरखौ लांनानै सारा सानथाम बिल्डिंनि रुमखौ ट्रेनिं होगोन सानथाम नोंसोर बे एफा गिदिर बिल्डिंखौ मिथिनाय नङा बबेहाय लेबरेटरि दं बबेहाय एक्सरे दङ बबेहाय डक्टर थायो बबेयाव नार्स थायो बबेयाव मा रुम बेफोरखौ नोंसोरखौ नायहोनो थाखाय मिथिहोनो थाखाय सानथाम ट्रेनिं लागोन बिनि उनावसो नोंसोरखौ कचिं प्लास जबाव सोनाय जागोन बेखौ बुंनाय जादोंमोन दा जेंनाया मा जादों बेखौ माफोरमायगोन जेंनाया जाहैबाय नार्सिं ट्रेनिं होदों पेसेन्ट केयारनि खामानि बेमारिफोरखौ बोरै जोथोन लानांगौ बेखौ लानो थांदोंमोन फिसाफ्रा बाहायनो प्रमिस लाखानाय जादोंमोन जोङो बेमारिफोरखौ जोथोन लानो हागोन फोसाबनो हागोन बिजि थुनो हागोन सेलाइन होनो हागोन
खिनाय हासुनायब्लाबो जों जोथोन खालामनो हागोन बिदि बुंदोंमोन। दानिया बे जबा गैलिया डाइरेक्ट हाउस किपिं लेट्रिन सुनाय न' सिबनाय बिसिना फोसाबनाय बायदि बायदि इत्यादि लेथ्रा लेथ्रा खामानियाव थिसनहैबाय। जोंनिफ्राय थाखा फैसाया बेनो एडमिसनाव 30,000 लाबाय। ओमफ्राय बिभिन्न गार्जेनाव एखे नङा, सोरनावबा 6,000 सोरनावबा 10,000 सोरनावबा 37 सोरनावबा 50,000 बिभिन्न मानसिनाव बिभिन्न थाखा लादों। सेलाइन होनो हागोन खिनाय हासुनायब्लाबो जों जोथोन खालामनो हागोन बिदि बुंदोंमोन। दानिया बे जबा गैलिया डाइरेक्ट हाउस किपिं लेट्रिन सुनाय न' सिबनाय बिसिना फोसाबनाय बायदि बायदि इत्यादि लेथ्रा लेथ्रा खामानियाव थिसनहैबाय। जोंनिफ्राय थाखा फैसाया बेनो एडमिसनाव 30,000 लाबाय। ओमफ्राय बिभिन्न गार्जेनाव एखे नङा, सोरनावबा 6,000 सोरनावबा 10,000 सोरनावबा 37 सोरनावबा 50,000 बिभिन्न मानसिनाव बिभिन्न थाखा लादों। एक्युरेट नङा। लानाया जाहैबाय जाय बे हेड इनस्टिटिउटनि दैदेनगिरि अन्थाइग्रा नार्जारिया गावनो लानाय जादों। बिथांनि सायाव जोंनि बे माबाखौ होफिनाब्ला जोङो गोख्रों आयेननि राहा लागोन। जोंहा बेसेबां खरसा थांदों बेफोरखौ जोंनो नांजोबगौ। खारन जोंहा गोरिब गुन्द्रा गार्जेनफोर जेसेबांनाखि दङ साफ्रोमबो गोरिब। बे गोरिबखायनोथ' जोङो बे लकेलनि हस्पिटालाव जों खामानि मावनो फिसाफोरखौ जयनिं खालामनो हायाखै। दा गावनो स्वयं ससियेल मिडियायाव नुजाथिनानै बेफोरबायदि सुबिदा होनायखाय जोङो फोथायनानै आरो बर' मानसि आरो बेबो जोंनि जायगानिनो लकेलनिनो मानसि बेखौ बिसास खालामनानै जोङो एडमिसन खालामनाय जादोंमोन। बेबायदि जाथायनि गेजेरजोंबो जाय इसिङारि हादोर नार्सिं इनस्टिटिउटनि सामलायगिरि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंबावदों जेबो फेक नङा। 31 जन गथ'फोर थांनायनि उनावहाय माखासेया दाबो थाबोनानै खामानि मावदों होनना बुङो। दा नोंथांमोननिया लाबोफिनजानाय जाबाय, बे बेलायाव मा फोरमायगोन? मैया जोंबो नुदों नंगौ, जे कुइसनखौ सोंदों बेखौ जोंबो मैया नायदों। दा अन्थाइग्रा नार्जारि मैया जे प्रेस मिट होदों बे टटेलि फेक, टटेलि नंखाय। बियो गावनि दायखौ बोरै बासायनो थाखाय सानैसो गार्जेनफोरखौ कचिं होनानै हजोंनि गथ'फोरखौ सानैसो गार्जेनखौ प्रेसार हरनानै बेबायदि बुंहोदों। खिन्थु टटेलि नंखाय। जाय गथ'फोर थाबोदों बे गथ'फोरनाव जोङो सोंखादोंमोन, जाहाथे फंबाय दङ जे नोंसोरो थांगोन ना थाङा? थांगौमोन आंकोलमोन, खिन्थु जोंहा फैसा थाखा गैया, थांफिननो गोसोमोन। दा जोङो थाखा दाहार लानानै फैदों, सोरबा माबा माबि फानना फैदों, जों बेखौ बोरै हैफिनगोन? दा मामि बाबायाबो थाखा थाइसेबो हरनो हायाखै, जों बोरै थांफिनबावनो? खिन्थु थांनोलाय गोसोमोन, बे खोथाखौ बिसोरो बुंदों। आरो बिनि मैयानि प्रेस मिटनि गेजेरजों अन्थाइग्रा नार्जारिनि सोलो बाहायनायबो जानो हागौ। सासे गार्जेना बुंदों, गार्जेन बिथां, आं नोंथांखौ थांखिनानै बुङो, जाय बिथाङा जिबायदि खोथा बुंदों, नोंथाङा थांदोंमोन नामा? हायद्राबादाव नोंनि नोंसाजोखौ सोंहैदोंमोन नामा? सोंहैया हौवा नों मालायनि खोथा लानानै एफा गोसा नों बोरै बे खोथाखौ बुंनो हानाय सोर पावार होयो नों? हायद्राबादाव सोर थाङा? जों थांदों। जों थांनानै प्रेक्टिकेल थांनानै मिथिदों माबायदि जायगा, माबायदि दोनहैदों नोंसाजोखौ। जोंनि फिसाफोरखौ बबे जायगायाव लखबहैनानै दोनदों डास्टबिनाव। आरो नोंसाजोफ्रा फैनो आफसोसमोन, नोंथांमोना गार्जेनफ्रा